मानगोनां लेङा आफादगिरि मानगोनां रजेन कुमार ब्रह्म आदा बिथाङाबो सफैनो हादों आरो दिनैनि बे हाबाफारियावनो जोंहा मार्ग एनडिएफबि जोंहा बि गान्दा बिथाङाबो सफैनो हादों आरो बेजों लोगोसे जोंहा एक्स भलन्टियार फर्सनि अर्गानाइजिं सेक्रेटारि आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै मानगोनां जोंहा आलासि हिसाबै रिटायार्ड आर्मि आरो जोंहा मानगोनां स्कुलनि फोरोंगिरि बिथांमोन दं आरो बे हाबाफारियावनो आंजों लोगोसे जोंहा मिरु बंशनि लेङा आफादगिरि गाहाय नेहाथारि कालचारेल सेक्रेटारि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि आरो गोबां सेन्ट्रेलनि बिबानगिरि जों लोगोसे जोंहा जिल्लानि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे साफ्रोमबो बिग्रायारि लोगो नोंथांमोन आरो दिनैनि बे हाबाफारियावनो नुजाफैनो हानाय जोंहा मोनफ्रोमबो खोन्दोनिनो मानगोनां बंशनि दैदेनगिरि आरो बे ओनसोलनिनो बुद्धिजीबि रायजो राजा बर' हारिखौ मोजां मोनग्रा नोंथांमोन दा जोंहा दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा जे जों जोनोम जानायनिफ्राय दिनै क'क्राझार जिल्लायाबो 4 बोसोरसिम दिनै आगान सुरबाय आरो बे 4 बोसोरनि गेजेरावनो गोबां जोंनि गेजेराव जोंहा जोंनि बंशनि दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै गोबां एक्सपिरियेन्सबो मोनबोबाय गोबां सोलोंनोबो मोनबोबाय आरो बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो मुंख्लंफोरनि आद्रा थानाय सिमां बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थाखाय बिथांमोना गोबां खामानि मावबोनोबो मोनबोबाय बेफोरो गासैबो मुंख्लंफोरनिनो बोर आरो बेफोर गासैबो बर' हारिनि अननाय आरो आशीर्बाद दा जोंहा थांनाय 2022 नि 7 फेब्रुवारि खालार खालि बर' माहारियारि फरायसा आफादा बै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि साखाथियाव थानाय मुंख्लंफोरनि जिरायसालि मुंख्लंफोरनि बोर आरो आशीर्बाद लानानै दिनै जोनोम मोननाय जादों आरो बिथांमोनखौ मान बावनानै दानि गोदान जाखांफुबाय थानाय बर' लाइमोनफ्रा फिन खेबसे सोमावसारफिननायनि थांखि लानानै बर' माहारियारि फरायसा आफादा जोनोम मोननाय जादों आरो बे बर' माहारियारि फरायसा आफादखौ जोनोम मोननायनि गुदियावनो जोंनि बै समनि बर'नि बिग्रायारि बिथांमोन जेरै जोंहा मानगोनां दैदेनगिरि एक्स बिएलटि बिथांमोन एक्स एनडिएफबि बिथांमोन एक्स भलन्टियार फर्सनि दैदेनगिरि बिथांमोन आरो बै समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांजों समान बड'लेण्ड आलादा रायजो नांगौ होननानै सोमावसारबोनाय बै समनिनो एबसुनि दैदेनगिरि सार बिथांमोन आरो बेजों लोगोसे बर'फोरनि मोनफ्रोमबो आफाद आरो बिनि बुद्धिजीबि आरो मेलेमजिबि बिथांमोना बे बर' माहारियारि फरायसा आफादखौ बै समावहाय जोनोम होनाय जादों आरो बेयावनो बर' माहारियारि फरायसा आफादा जोनोम मोननायनिफ्राय दिनैसिम दासिमबो मेंनो रोङालासे दिनै बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय खामानि मावबोदों आरो मावगासिनो दं आरो फैबाय थानाय समावबो मावलांबाय थागोन दा जोंहा 2020 नि उनावहाय बर'फोरनि गेजेराव थामथि मोनसे गोरोबथा जानानै थांबाय जाय गोरोबथाया जाहैबाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन जायखौ भारत सरकार आरो आसाम सरकारजों जोंनि एनडिएफबि दैदेनगिरि बिथांमोन एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना शान्ति गोरोबथा हिसाबै लानानै फैबाय आरो बेनि गेजेरजोंनो बर'फोरनि गोबाव सम सोमावसारनायनि जे सिमांमोन आलादा रायजो सोरजिनायाबो बै समावनो थुंगेबाय आरो बेयावहाय बिथांमोना बेनो जोबथा आरो बेनो माने फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ बर'फोरनि आन्दलन जुजिनाय आलादा रायजोआ बे सुक्तिनि गेजेरजों शान्ति सुक्तिनि गेजेरजोंनो जोबथा होनानै भारत सरकार आरो आसाम सरकारजों बिथांमोना सुक्ति खालामनानै फैदों आरो बिनि उननिफ्राय बर'फ्रा सोमावसारनायनि खुनु मोनसे आफाद गैलियामोन दा जाय समावहाय जोंनि बर'नि बिग्रायारि बिथांमोना सिन्था खालामदोंमोन सोर लाइमोनफ्रा एबा सोर जोहोलावफ्रा दिनै फिन खेबसे सोमावसारफिनगोन होननानै
दा जाय समावहाय गोबाव सम सोमावसारनायाव जोंहा बर'फ्रा गोबां खथि जाबोबाय धोन सम्पति दिनै नुकसान जाबोनांबाय न' बां सावजाबाय पुलिस मिलिटारिजों दिनै गादब जाबाय बुख्रेब जाबाय सोरबा जोंनि बर' बिमाफ्रा दिनै बिहा फिसा गोमाजानांबाय सोरबा जोंनि बर' फंबाय बिनानावमोनहा दिनै बिमा बिफा गोमाजानांबाय मावरिया जानांबाय सोरबा जोंनि बर' आइजोफ्रा दिनै अनाखाना बुथार जाबाय जिनाहारि खालामजाबाय दा बैफोरबादि अयनाय मोनसे जारिमिना जोंनि गेजेराव जाखांनायनि उनावबो दिनै गोबाव सम बर'फ्रा दिनै खस्थ' दुखु लांनायनि गेजेरजोंबो दिनै जोंनि थांखिसिम सहैनो हायासैब्ला आरो गोबां सोमावसारनायनि गेजेरजों जोंनि थांखि आरो जोंनि साननायफ्रा जाफुङासैब्ला आरो बेयावनो जों दिनै जोबथाबायब्ला अब्ला जोंनि जि मोनसे थांखिमोन बर'फोरनि जोंनि जि साननाय हनाय जोंनि जि लुबैनाय आरो हास्थायनाय बेफोरो दिनै फेलें थांबायब्ला दिनै बेयावहाय जोंनि बर'फोरनि दैदेनगिरि बुद्धिजिबिफोर नङा साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोनानो दिनै दुखु मोनदोंमोन आरो बेनि गेजेराव सिन्था खालामबावदोंमन दानि समावहाय सोर जोहोलावफ्रा सोर लाइमोनफ्रा दिनै फिन खेबसे सोमावसारफिनगोन होननानै बिथांमोना बुहुत बार सावरायलायनायनि गेजेरजों गोबां बार सिन्था खालामलायनायनि गेजेरजों दिनै बे बर' माहारि फरायसा आफादखौ दिनै दाफुंनाय जादों आरो दाखांनायनि उनावहाय दासिमबो दिनै लाइमोनफ्रा रोङाब्लाबो गोदानब्लाबो दिनै सोमावसारनो थाखाय दिनै जुजिबोबाय थादों आरो बिनि गेजेराव 4 बोसोर जालांबाय दिनै बे 4 बोसोरनि गेजेराव जोंनि लाइमोनफ्राबो सोमावसारनायनि जे मोनसे सोलो आरो बोलोखौ दिनै रोंगासिनो आरो रोंबोबाय थादों आरो फैबाय थानाय समाव रोंलांबाय थागोन दा जोंहा दिनै बै समावहाय दिल्लीसिम थांदों दिनै भारत सरकारजों सावरायहैदों मिनिस्टारफोरजों सावरायहैदों दिनै दिल्लीयावहाय धरना हैदों दिनै आलादा रायजो नांगौ होनानै दिनै जन्तर मन्तरावहाय होख्रावहैदों नाथाय बेयावहाय दिनै गोदानब्लाबो जाथिनि जि दायित्वखौ लानानै दिनै सोलोंनांगौनि जि प्रभिजन सोलोंनांगौनि जि दायित्व बेखौ जोंनि बनसुनि बिबानगिरि दैदेनगिरिफ्रा दिनै लालांदों आरो दिनै जोंहा खाफाल गोनां बे मुंख्लंफोरनि जाय समाव जों बोर आरो आशीर्बाद लानानै जों जोनोम जादोंमोन दिनै बिनि उनावहायनो जोंहा जोंनि बै समनि बिग्रायारि बिथांमोन बै समनिनो आन्दोलन खालामग्रा दैदेनगिरि बिथांमोना जोंनि गार्जेन हिसाबै जोंखौ खुन्थिया हिसाबै सुंथाबोबाय थादों आरो बिनि सारिनि गेजेरावनो जोंहा दावराव दिख्रेब सार जाय दासो ओंखारलांदों आरो जोंहा नै आदामोन दं ब्रजेन कुमार ब्रह्म आरो नै मार्कुस आदामोन दं आरो जोंहा नै सारियावनो दं एंसेन देबि बिथांमोनहाबो जोंनि खुन्थिया हिसाबै जोंखौ दिनै फोरोंबोबाय थादों आरो जोङो बिथांमोननि आरो जेरै जोंहा बै समनि बड'फाजों समान सोमावसारबोनाय सानसिमा खुंगुर बैसोमुतियारि सारमोन आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा दंबावो बे बिथांमोननि जि मोनसे लामा बे लामाखौ लानानैनो जों दिनै गोबां सोलोंनो मोनदों बेनि थाखायनो जों मुंख्लंफ्रा जोंखौ दिनै बोरबो होदों आरो सारा जोंहा दिनै बोसोरसेनि समावनो दाखांनायनि उनाव जेब्ला जों दिल्लीयाव सोमावसारहैदों अब्ला जोंखौ पुलिस मिलिटारिफ्रा जोंखौ जेलाव लांनानै जोंखौ जोबथेसालियाव दोनहैदों नाथाय बेयाव जोङो गियाखै बेयाव जोङो मेङाखै बेयाव जों लाजियाखै जों जेल सिङाव थानानैब्लाबो जों दिनै सोमावसारनायखौ जों लांदों जोङो दिनै मेहेरगोनां जोंनि बर'निनो बागुरुम्बा मोसानाय दावस्रि देलाय मोसानाय दिनै गोबां मोसानाय बे मोसानायखौ सारा प्रिथिबियावनो सारा भारतआवनो जोङो जेल सिंनिफ्राय जोङो दिनै दिन्थिफुंनो हादों बेफोर गासिबो मुंख्लंफोरनिनो बोर आरो आशीर्बाद आरो बेफोर गासिबो जोंनि बर' रायजो राजानिनो अननाय आरो बोर दा बेफोरखौ जोङो दिनै बै समावहाय जों एक्सपिरियेन्स हिसाबै जों मोननो हादों आरो जाय समावहाय जोंहा बनसु आफादा जोनोम मोनदोंमोन जाय समावहाय सारा जोंनि भारतआवनो मिथिनो मोनाखैमोन बै दिनखालि सारा भारतआवनो जोंखौ मिथिसार होनो मोनदों मिथिसार जाजानो मोनदों सारा भारत नङा सारा प्रिथिबियावनो दिनै बर'फोरनि जे थांखि बर'फोरनि जे सिमां बे सिमाङा दासिमबो जोबनानै थाङाखै बे सिमाङा दासिमबो थांनानै दं
आरो बर'फोरा जेब्लानासिम आलादा रायजो मोना अब्लासिम बिथांमोननि जि सोमावसारनाय बे दिनै थांगोन नैबे लाइजाम एबा बे मेसेजखौ जोङो सारा भारतआवनो भारत सरकार आरो जोंनि आसाम सरकारनो जों होनो हादों सारा पृथिबियावनो बर'फ्रा दासिमबो बिखा फोदाननानै भारत हादरसायाव सा सानजा भारतआव गावसोरनि हानि जि मोनथाय बे हानि मोनथाय आरो भारतनि संबिधाननि जि मोनथाय आरो बर'फ्रा बर' हिसाबै बे बुहुम बिखायाव थांनानै थानो नै बे मोनथायखौ दासिमबो बिथांमोना बिनानै दं बिथांमोननि बिनाया दासिमबो जोबाखै बिथांमोननि दाबिया दासिमबो थांनानै दं होननानै जों बै दिनखालि जों मिथिसार होनो हादों बेनो जोंनि बिराद गिदिर बर'फोरनि मोनसे देरहासारनाय आरो जाय समाव दिनै सारा भारतआवनो सारा आसामावनो बिथांमोना बुंदोंमोन बर'फोरा दिनै आलादा रायजो बिलिया बिथांमोननि आलादा रायजो बिनाया जोब्बाय दिनै बिथांमोननो मोनथाम काउन्सिल होबाय 2093 आवहाय दिनै BAC होबाय 2003 आव BTC होबाय आरो 2020 आव BTCनो सान्थि सुक्ति बिचार होबाय बेजोंनो बिथांमोना जोब्बाय बिथांमोना सेटिसफाइड बिथांमोना दिनै बेजोंनो रंजाबाय होननानै सानदोंमोन नाथाय बै दिनखालि बनसु जोनोम जाफिननायनि उनाव बर'फोरनि जि मोनसे थांखि बर'फोरनि जि सिमां बियो गोथाङै थांनानै थाफिननो जोंहा मोनथाय हिसाबै जों मोनफिननो हादों बेनो बर'फोरनि बिराद गिदिर मोनसे देरहासारनाय आरो दिनै बर'फ्रा बै समनिफ्रायनो जोंनि बर'नि दैदेनगिरि बिथांमोना आलादा रायजो सा सानजा आलादा रायजो नांगौ होननानैसो सोमावसारदोंमोन संकसनिफ्राय सदियासिम बुरलुंबुथुरनि साहा गंगार हाजोनि खोलाहा अरुणाचल हाजोनि खोलाहा बे हालामखौ दिनै बर'फ्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोननि दैदेननायाव दिनै बर'फोरनि थाखाय आलादा उदां रायजो नांगौ उदां बड'लेण्ड नांगौ होननानै बेखौ डिमान्ड खालामदोंमोन आरो एखे डिमान्डखौनो जों दिनै लांबोबाय थादों आरो लांगासिनो दं जेब्लानासिम बर'फ्रा आसामनिफ्राय गावनानै जों उदां बड'लेण्डखौ आलादा बड'लेण्डखौ जों लांनो हाया लाबोनो हाया अब्लासिम बर'फोरनि बै डिमान्डआ दासिमबो उनसिमबो थालांबाय थागोन बेखायनो जोंनि सोमावसारनाया दिनै लासै जानो हागौ गाबोन समफोर गोराबो जानो हागौ मानो होनोब्ला दिनै जाय समाव गोबाव सम सोमावसारनानै बर'फ्रा 2020 नि उनावहाय जे गोरोबथा खालामबाय बे गोरोबथानि गेजेरजों बै समनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै राजनितिकआव एबा सोरबा साख्रि मावनानै दिनै बिजनेस फालांगि खालामनानै बिथांमोना जिरायबाय नाथाय बिथांमोननि फंबाय बिनानावमोन बिथांमोननि फिसाफ्रासो दिनै जि मोनसे जुरिफिनबाय दा बे जुरिफिननायाव एसे सम लागोन नाथाय बे सम लानाया बै दिनखालिनो मुंख्लंफोरनि आरो बर' रायजो राजानि आशीर्बादाव जों सानसेयैनोबाबो जों मोनफिननो हादों बेफोर गिदिर मोनसे बिथांमोननि आशीर्बाद आरो बे आशीर्बादनि गेजेरजों जोंनि जि क्षमता बेखौ जों लाबोफिननो हादों आरो बे क्षमताया फैबाय थानाय समाव गोबां गोख्रों भाबैनो जालांगोन आरो बेखौ आङो बर' माहारि फरायसा आफादनि जानानै रायजोनि जानानै नोंथांमोननिसिम आङो बे खोथाखौ होबाय जे बावैसो समनि उनावहाय जोंनि जि सोमावसारनाय बेखौ जोङो दिनै रायलायगासिनो जोंहा जोंनि आफादफोर बर'नि दैदेनगिरि बिथांमोन दं बर' हारिखौ मोजां मोनग्रा दैदेनगिरि बिथांमोना दं दासिमबो मेङाखै आरो बिथांमोनहा जोंजों आरो जों सावरायनायनि गेजेरजों जे फैबाय थानाय समाव जयैनो खौसेयैनो जे जोंनि थांखिखौ लालांनो थाखाय जों सावरायबाय थादों आरो बियो थारैनो जों जेब्ला जोंनि रायजो राजाखौ बे जोंनि आलादा रायजोनि जे गोनांथि जे आलादा रायजोनि जे जों नांगौनि जे गोनांथिखौ जों जेब्ला बुजिलायफिननो हागोन अब्ला निश्चय जोंनि सोमावसारनायखौ रावबो लाखिनो हानाय नङा बे बर'फोरनि सोमावसारनाया दा समनि बनसुनिल' नङा बनसुनि सोमावसारनाय नङा बै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि आगोल जे जोंहा दिनै उदायसल बिदोंमोन आरो बेनि आगोल जे बर'फ्रा आलादा हांखोनि थाखाय सोमावसारदोंमोन रमान स्क्रिप्टनिफ्राय दा बेनिफ्रायनो जागायजेनदों आरो बेनि आगोलबो भारतआ उदांस्रि जानायनि आगोल जेब्ला इंराजफोरनो जोंहा गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बै समावहाय मेम'रेन्डाम गथायहैदोंमोन
पलिटिकेल राइट्सनि थाखाय राजनीतिक अधिकारनि थाखाय हा हुनि अधिकारनि थाखाय दिनै बेनिफ्रायनो बर'फोरनि जि पलिटिकेल राइट्सनि थाखाय जे पलिटिकेल माने मोनथायनि थाखाय राजनीतिक अधिकारनि थाखाय हा हुनि अधिकारनि थाखाय बे दिनै जागायजेनबाय थादों। दिनै बर'फोरनि सोमावसारनाया भारतआ उदांस्रि जानायनि आगोलनिफ्रायनो जोंनि सोमावसारनाया दंबोबाय थायो। नाथाय समजों लोगोसे गावबागाव समनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै लाबोबाय थादों। थिग दिनै बिदिनो बनसिनि दैदेननायाव दिनै बे आलादा रायजोआ दिनै जागासिनो आरो बेनि गेजेरावनो जोंहा गोबां आफाद बिथांमोना जोंखौ खुन्थिया हिसाबै गारजेन हिसाबै दिनै सुंथाबोनानै जों दिनै बिसिम बे लामा हान्थिनायखौ जों लाबोबाय थादों। आरो दिनै बनसि हिसाबै जोङो दिनै 4 बोसोर जाबाय। बे 4 बोसोराव जोंनि जे लामा हान्थिनाय बे आगान सुरबाय आरो बे 4 बोसोरावनो जों जेरै मोसा फिसाबादि जों नेरनानै जोनोम जादों आरो बिदिनो जों नेरनानै जों आवगायगासिनो। खुनु बेयावहाय जोंखौ रावबो जोंखौ होबथानो हायाखै, खुनु जोंखौ नाख्रेबनो हायाखै आरो खुनु जोंखौ नाख्रेबनोबो हानाय नङा, होबथानोबो हानाय नङा। मानो होनब्ला जोङो दिनै बर' हारिनि थाखायसो जों मावनो ओंखारदों आरो जों बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जों मावनो होनानै जों जानजि खाफ्रादों आरो बेयावहाय जोंहा दिनै जोंनि जे मावनांगौ बे फकास, बे गोल, बे थांखिया दिनै क्लियार एन्ड काट आरो बेयावहाय बेखौ होसोनायनि थाखाय जोंहा दिनै जोंनि लामा हान्थिनायाव जेबो मोनसे हान्जा, जेबो मोनसे फोर्स, इभेन दिनै पुलिस प्रशासना, इभेन दिनै सरकारा जोंखौ होबथानो हायाखै आरो रावबो आफादा, रावबो फोर्सआ जोंखौ होबथानो हानाय नङा। जोंनि जे थांखि बे थांखिखौ जेब्लानासिम दिनै जों बर'फ्रा मोनफुंनो हाया अब्लासिम बनसुआ आरो बनसुनि जोंनि दिनै बेगाव थानानै जोंखौ सापर्ट होग्राफ्रा बे जेब्लायबो दिनै लामा हान्थिनायाव नोजोर बोनानै आवगायलांबाय थागोन। आरो बर' माहारि फरायसा आफादा जोंहा दिनै गोबाव सोमावसारनायनि जि थांखि बे थांखिखौ लानायजों लोगोसे जोंनि बर'फोरनि मोनफ्रोमबो बिथिङाव दिनै जौगानायनि थाखाय जों सिन्था खालामदों आरो जोंहा दिनै संबिधान हिसाबै टटेल रिभलिउसन, जोंहा दिनै संबिधान हिसाबै मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि थाखाय बर' हारिनि जौगानायनि थाखाय जों खामानि मावलांनो थाखाय जोङो दिनै सिन्था खालामदों। जोंहा दिनै मोसानाय मुसुरनायनि अनगायैबो गेलेनाय बादायलायनाय, जोंहा बेजों लोगोसे दिनै आबाद मावनाय, बेजों लोगोसे जोंहा गोबां माने सोलोंथाइ बैगानिकनिफ्राय लानानै गोदान दिनै मडार्न मोनसे माबायावहाय सोलोंथाइ लानायनि जि थांखि बेफोरखौबो जों नोजोर बोनानै जों आवगायलांनो थाखाय जों जेब्लायबो खामानि मावलांनो बनसुआ बर' माहारियारि फरायसा आफादा थांखि लाबोदों। आरो जोंहा दिनै गोबां जोंनि गेजेराव आदब खायदानि गेजेरजों जोंहा जोंनि जिउ खुंनायखौ बर' हारिखौ जौगाहोनायनि थाखाय जों दिनै सिन्था खालामगासिनो दं। जोंहा दिनै गोबां जोंनि गेजेराव बिजनेस फालांगि खालामनायनि गेजेरजोंबो जों संसार न'खर जों खुंनो हायो। जोंहा दिनै गोबां आदब खायदा जोंहा आबाद मावनायनि गेजेरजोंबो जों न'खर संसार खुंलांनो हायो। जोंहा बेजों लोगोसे खेला आरो दुला दिनै बिनि गेजेरजोंबो जों गावनि जिउखौ खुंलांनो हानाय जोंहा दिनै भारतनि संबिधानाव जोंहा मोन्थाय दं। जोङो दिनै मोसानाय मुसुरनायनि गेजेरजोंबो जों गावनि जिउखौ दैदेनलांनो थाखाय आरो बर' हारिनि आसार खान्थिखौ दिन्थिफुंलांनो थाखाय जोंहा दिनै मोजां मोनसे समायसा दं, परिबेस दङ। दा बेजों लोगोसे मोजां जों सोलोंथाइ लानायनि गेजेरजों जोंहा दिनै गिदिर अफिसार जानांगौ, दिनै IAS IPS अफिसार्सफोर जानांगौ, देशखौ सामलायनांगौ। दिनै मोजां लेक्सारार प्रफेसरजों लोगोसे डक्टर इन्जिनियार ओंखारनांगौ। जों जोंनि समाजखौ जों दिनै जों सेवा खालामनांगोन। दा बेफोरबायदि मोनसे थासारिखौ जों दिनै लाबोनो हायोब्लासो जों गेरेमसा हारि दानो हागोन। आरो जोंहा दिनै उदां बड'लेण्डखौ जेब्लानासिम जों मोना अब्ला जोङो दिनै फंबाय बिनानाव मोननो थाखाय जोंनि बर'फोरनो थाखाय मोजां जों सोलोंथाइ होनो थाखाय मोजां जों मोनसे थांनानै थानायनि परिबेस बेबस्था होनो थाखाय जों थोजासे जों मोननो हानाय नङा। जोंनो फिसा मोनसे काउन्सिल होदों 2003आव 6 सिडुल बिटिसि। बे बिटिसिनि गेजेरजों जों बेसेबां जौगादों, जोंनि बर'फ्रा नांगौखिनि जों जौगानायखौ जेब्ला जों आलादा रायजो मोनगोन अब्ला साबसिननिफ्राय हामसिन जों मोननो हागोन। जोङो बिटिसि फिसा मोनसे काउन्सिल मोननायनि गेजेरजों जोङो दिनै 10 थाखा
नङा होमबा फैसा मोनबोदोंब्ला जों जेब्ला उदां बड'लेण्ड आलादा रायजो जों मोनबोयो अब्ला जों 100 थाखा जों मोनबोगोन अब्ला जोंहा दिनै गोबांसिन BTC आव जि जों खामानि मावनो हादों जोंनि लाइमोनफोरनो थाखाय फरायनायनिफ्राय लानानै साख्रि बाख्रि दिनै फिसा फिसौ बिजनेस जोंनि साफ्रोमबो बर' सुबुंनो थाखाय थांनानै थानायनि जि मोनसे परिबेस लाबोनो हादों बेनिख्रुइ साबसिन आरो हामसिन जों दिनै लाबोनो हाबावगोन जोङो दिनै गावनि निजा खुंथायनि थाखाय पुलिस गोहोखौ जों निजेनो जों बानायनो हागोन जोंनि गेजेरावनो गिदिर गिदिर पुलिस अफिसार्स थागोन गिदिर गिदिर सिभिल सार्भिसनि साख्रि थागोन जोंनि गेजेरावनो जोङो दिनै पुलिसखौ कन्ट्रल खालामनो हागोन जोंहा जेब्ला आलादा रायजो मोनो अब्ला जोंनो डाइरेक्ट सेन्ट्रेला भारत सरकारा जोंनो जोंनि देशखौ खुंनो थाखाय डाइरेक्ट थाखा फैसा हरगोन जों गोसोबादि बहाय बिल्डिं नांगौ बहाय स्कुल नांगौ बहाय हस्पिटाल नांगौ बहाय लामा दालां नांगौ जों बेखौ गोसोबादि जों सामलायनो हागोन अब्ला जोंहा दिनै बेजों लोगोसे जोंनि बर'फोरनि आसार खान्थिखौ जों होबथानो थाखाय हाहुनि रैखाथि होनो थाखाय जोंनि भाषाखौ जों जौगाहोनो थाखाय जोंनि धोरोम आसार खान्थिखौ जोङो फोथांनानै लाखिनो थाखाय जोंहा बांसिन जोंहा जोंनि निजे खमथा मोनगोन जेरै जों गामिफ्रावहाय जोंनि गावबुरा प्रेसिडेन्ट बिथांमोना जेब्ला मिटिं जायोब्ला मिटिं खुङो गोसोबादे जोंनि गामिनि गेजेरावनो सानलायनायनि गेजेरजों मिटिं खालामनायनि गेजेरजों मोनसे थिरांथा लानो हायो थिग बिदिनो जेब्ला जों आलादा रायजो मोनगोन अब्ला जोंबो बे आलादा रायजो बड'लेण्डखौ जोंनो जों सामलायनो हागोन जोंनो गोसोबादे जोङो मा नांगौ मा नाङा मा खालायोबा मोजां जागोन नै बेखौ जोंनो थिरांथा लानो हागोन दा बैफोरबायदि सम आरो खाबुआ दिनै जोंहा मोनथाम गोरोबथा काउन्सिल मोनबाय फिसा फिसा बे गोरोबथानि गेजेरजों जों लानो हायाखै जों मोनसे डिसिसन लानो नागिरोब्ला मुम्बा जोंहा स्टेटनिफ्राय मोनसे अबजेक्सन फैयो सेन्ट्रेलनिफ्राय मोनसे अबजेक्सन फैयो जों मोनसे डिसिसन लानो थाङोब्ला मोनसे मोजां खामानि मावनो थाङोब्ला सोरबा जोंनि बिरोधि दिनै बेखौ होबथानोबो हागौ जों गोसोबादि दासिमबो 100 जों डिसिसन लानो हायाखै बेखायनो जोङो गासिबो गोहोखौ लानो थाखाय जोङो फैबाय थानाय समाव जोंनि जि थांखिखौ नोजोर बोनानै जोंनि जि मोनसे सिमां बे सिमांखौ थांखि बोनानै जोङो दिनै जेनालासिनो जोंनि थांखिखौ होसोनो थाखाय जों जेब्लायबो लालांबाय थानांगोन भारतआ उदांस्रि जानायनि आगोलनो बर'फ्रा सोमावसारदोंमोन भारतनि उदांस्रि जानायनि उनावबो सोमावसारदोंमोन नाथाय बर'फ्रा दासिमबो गावनि थांखियाव जों सौहैनो हायाखै बर'फ्रा दासिमबो जोंनि जि सिमां बे सिमांखौ मोगथां महर होनो हायाखै जेब्ला फिसा फिसा काउन्सिलखौ होबाय फिसा फिसा काउन्सिलनि उनावहाय आरोबाव जोंनि सिमांखौ जाफुंसार होनो थाखाय आरोबाव जों सोमावसारफिनबाय जेब्लानाखि जोंनि थांखिया सौफैया अब्लानासिम जोंनि सोमावसारनाया थांबाय थागोन जों दिनै सोमावसारदों गाबोन नेक्स्ट जोंनि फंबाय बिनानावमोना सोमावसारगोन आरो बिनि उनाव बिथांमोननि गथ' गथाया सोमावसारगोन बे जोंनि सोमावसारनाया थांबाय थानांगोन जोंनि सोमावसारनायखौ सोरबा आफादारि दिनै सुक्ति होनानै फैयोबा भारत सरकारजों आसाम सरकारजों बे जोब्बाय बे मालाबाबो जानो हाया जोंनि बर' हारिनि जि सिमां बे सिमांखौ रावबो आफादफोरनो बर' हारिया टिका होआखै बन्दक होआखै बिथांमोनखौ जों सनमान होदों बिथांमोना हारिनि अलखद समावहाय गोबां आफादनि मुं लानानै बिथांमोना गाबथाबोदों बेखौ जों धन्यबाद होनांगोन नाथाय बिथांमोननि जे आफादा थांखिखौ फोजोबनाय लोगो लोगो बे बर'नि थांखिया जोबगोन बे मालाबाबो जानो हाया सोरबा आफादा मेंबाय जानो हागौ सोरबा आफादा जिरायबाय जानो हागौ सोरबा आफादा सोरनिबा फाव फान्दायनायाव दिनै थांखिखौ एंगारनांबाय जानो हागौ नाथाय बर' हारिनि जे सिमां बर' हारिनि जि थांखि बे थांखिया मालाबाबो थैनानै थाङाखै बे थांखिया मालाबाबो जोबनानै थाङाखै बर'फ्रा दासिमबो मेङाखै बर'फ्रा दासिमबो दिनै सोमावसारनो थाखाय दिनै साखाफारा जानानै दङ दा बेनि थाखायनो बर' माहारियारि फरायसा आफादा जोंनि बारग' बै समनि
गोबां बिग्रायारि आफादफोरखौ लानानै जों फैबाय थानाय समाव जोंनि बर'फोरनि थांखि बर'फोरनि जि देरसिन सिमां आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थाखाय जों आवगायलांबाय थागोन आरो बे आवगायलांबाय थानायाव जोंनि साफ्रोमबो बर' हारिखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोनहा गारजेन जानानै बिमा बिफा जानानै खुन्थिया जानानै जेब्लायबो मदद आरो सहाय होलांनायखौ जों लुबैयो। जे बर' माहारियारि फरायसा आफादा निश्चय फैबाय थानाय समाव जों गोख्रों भाबै साबसिननिफ्राय हामसिन जों खामानि मावलांनो थाखाय जों दिनै सिन्था खालामदों आरो जाय बिथांमोना जोंनि बन्सुखौ बिबान लाबाय दैदेनबोबाय सेन्ट्रेलनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्टनिफ्राय लानानै दिनै खोन्दो आरो गासैबो बिबानगिरि आरो दैदेनगिरि बिथांमोना आं आसा खालामदों मोजां भाबै संबिधानखौ सन्मान होनानै संबिधानखौ मानिनानै दिनै बर' हारिनि खामानि मावलांगोन आं बेखौ आसा खालामदों आरो जोंहा दिनै आफाद हिसाबै रायजोनि राजानि जि मतामत लानानै रायजो राजानि जि आशीर्बाद लानानै मोनफ्रोमफोरनि जि आशीर्बाद लानानै जों रायजोनि थाखाय हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारबाय अब्ला जों दिनै सिनसियार जानांगोन जों सैथोथा जानांगोन जोंनि संबिधान बायदि जों थांनांगोन रायजो राजानि सान्थौ आरो सानस्रिखौ बिथांमोनखौ जोङो दिनै मान बावनानै बिथांमोननि जि सान्थौ आरो सानस्रिखौ जोङो दिनै मानिनानै जाथिनि इन्टारेस्टखौ जों दोननानै जों जेब्लायबो बिखा फोथारनानै जों आवगायलांनांगोन। दिनै रायजो राजाखौ मान बावनायजों लोगोसे दिनै आफादफोरनि दैदेनगिरि बारग' बिग्रायारि बिथांमोनखौबो लाफानानै जों सिन्था खालामनांगोन। जों जयैनो सावरायनायनि गेजेरजों जों मोनसे आफादजोंल' नङा गासै आफादजों जों मिलायनानै सिन्था खालामलायनानै सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि थांखिखौ जों मजबुतसिन गोरासिन खालामनो जों नाजानांगोन। निश्चय रायजो राजाफ्रा दासिमबो जेनाखै रायजो राजाफ्रा दासिमबो मेङाखै बे बर'नि जि थांखिखौ होसोनायाव दैदेनगिरिफ्रासो मेंबाय जानो हागौ नाथाय मोनफ्रोमफोरनि जि आद्रा थानाय सिमां बे दासिमबो गोथाङैनो थांनानै दं बिथांमोना दासिमबो आसा आरो भरसा खालामनानै दं दा बेखायनो जोङो दिनै बे गावसिनि समाव बिथांमोना दैदेनलांबाय दा जोंनि समाव जोङो बिथांमोनखौ दिनै गोसोखौ सान्ति खालामनो थाखाय बिथांमोननि जिउमाखौ जोङो सान्ति खालामनो थाखाय जों दिनै लाइमोनफ्रा बिथांमोननि जानानै जों खामानि मावलांनांगोन। आं बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै आं खेबसेबाव आं बयखौबो खर' गंलायै जोंनि बन्सुनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायहरदों बे जोंहा बे 4 बोसोर लामा हान्थिनायावहाय नंगौ जों गोबां जेंना आरो जेंसिखौ जों बारबोबाय कुनु सुथुरानो कुनु सरकारानो कुनु पुलिस प्रशासनानो जोंखौ गादबनो हायाखै दा फैबाय थानाय समावहाय गोबां जेंना आरो जेंसिया फैबावनो हागौ नाथाय बै जेंना आरो जेंसिखौ जों जेंना आरो जेंसि सानाबालानो जों आरोबाव जों बिखा फोदानानै जों आवगायलांनांगोन। दा जोंनि बन्सुनि जे सोमावसारनाय जे थांखि बे गोख्रोंनिफ्राय गोख्रों जानो साननायाव दिनै जोंनि बन्सुनिफ्रायनो माखासे मानसिखौ थाखा फैसाजों दिनै लाब लकसान खालामनानै दिनै बिथांमोनखौ फुस्लायनानै जोंनि बेरेखा हिसाबै खामानि मावनो थाखाय दिनै आसाम सरकार दिनै आसामनि बुद्धिजीबि जोंनि बर'नि बिरोधि बिथांमोना दिनै खामानिबो मावनो हागौ नाथाय जोंसो गोख्रों जानांगोन जों दिनै सिन्था खालामनांगोन जों कनसियास जानांगोन जों सांग्रां जानांगोन। दिनै बामोन असमिया बिथांमोनहा बन्सुखौ जोनोम होनायनि उनावहाय बर'नि आफादफोरखौ बाहायनानै फोजोबस्रांनो सानदोंमोन नाथाय बियो मालाबाबो खामानि होनो हायाखै मालाबाबो बन्सुनि गेजेराव थावरिनो हायाखै नाथाय दिनैनि समाव जोंनि आफादनि मानसिफोरखौनो सोरबा थाखा फैसा होनानै दिनै जोंनि गेजेराव उल्थां फाल्थां खालामनो हागौ। जों खोनादों जोंनि बन्सुनि बिरोधि जायखौ जोंखौ फोजोबस्रांनो नागिरग्रा बिथांमोननिफ्राय गोबां थाखा लानानै जोंनि एगेन्स्टआव खामानि मावगासिनो बे दिनै 10,000 20,000 नङा दिनै 5 लाख 10 लाखल' नङा बिनि बारा थाखा फैसा लानानै बै बिरोधिफोर बन्सु एबा बर' हारिखौ फोजोबस्रांग्रा नागिरग्रा
बनसुखौ फोजोबस्रांनो नागिरग्रा बिथांमोननि एजेन्ट जानानै खामानि मावनायखौ जों दिनै मिथिनो मोनदों नाथाय बैफोर जिनिसा मालाबाबो जोंनि थाखाय फेक्टर जानाय नङा बेफोर मालाबाबो जोंनि थाखाय जेंसि जानानै थानो हानाय नङा जोङो दिनै बनसुआ जोनोम मोनदों जोङो बोर आरो आशीर्बाद लानानै मुंख्लंफोरनि जेब्ला जों जोनोम मोनदों अब्ला जों मोसा फिसा बादि देरनानैसो जों जोनोम मोनदों जों खुनु रावखौबो गिया जों खुनु रावखौबो लाजिया जातिनि सार्थआव जों बिखा फोथारनानै जों नांनोसो फैदों भारतनि संबिधान भारतनि आयेनखौ जों दिनै मोजां मिथिखानानै भारतनि जारिमिनखौ जों मिथिखानानै बुजिखानानै बर'नि जारिमिनखौ जों मिथिखानानैसो जों दिनै बिखा फोथारनानै आवगायबोदों बेहाय खुनु रावबो जोंनि बिरोधि पार्टिया बनसुनि हेंथायै खुनु मालाबाबो थावरिनानै थानाय नङा थावरिनानै थानो हानाय नङा सहायनानै थानो हानाय नङा बनसुआ जोनोम जादों मोसा फिसा बादि देरनानै जों रावखौबो गिया दा आं दिनै बर' माहारि फरायसा आफादनि जानानै आं बेखायनो जोंनि बनसुनि साफ्रोमबो दैदेनगिरि आरो बिबानगिरि बिथांमोनखौ लहा बादि गोरा जानानै जातिनि थाखाय बिखा फोथारनानै खामानि मावनो थाखाय आं खावलायहरनाय थादों आरो बेवहाय जोंहा दिनै बर' हिसाबै थागिबि हिसाबै जोंहा दिनै मोनथाय दंखायो भारतनि संबिधान सिङाव जोंहा दिनै आर्टिकल 3 and 3 आव बर'फ्रा दिनै आलादा उदां बड'लेण्ड रायजो मोननांगौ आसामनिफ्राय गावनानै आलादा रायजो जानांगौ होननानै जोंहा मोनथाय दंखायो आरो बे मोनथायखौसो दिनै बिनो फैदों बे मोनथाया दिनै जोंनि दिनै लेगाल मोनथाय दिनै संबिधाननिफ्राय मोनथाय जोंनि डिमान्डआ इलिगेल डिमान्ड नङा सोरबा हारिनि डिमान्डखौ मोनथायखौ जों सेनो थाखाय जों जोनोम जायाखै बर'फ्रा जोंनि आजै आजौ होलांखानाय हा हु सानसे समाव राजा रानि बिथांमोना सासन खालामनाय जोंनि बे हाखौसो जोङो दिनै बिनि मोनथायखौ मोननो थाखायसो दिनै जों सोमावसारदों बे मोनथायखौ संबिधान बादे जों मोननो थाखायसो जों दिनै डिमान्ड खालामदों बेवहाय जोंहा बे जोंनिनो आजै आजौ बिथांमोन होलांखानाय हा बे हाया जोंनिनो हा आरो बे हायाव जों आबाद मावनानै जानो थाखाय जोंहा मोनथाय दं बे हाखौ जों होबथानो थाखाय जोंहा मोनथाय दं आरो बे हाखौ सोरबा गुबुना सेनो नागिरदोंब्ला बेखौ होबथानो थाखाय जोंहा भारतनि संबिधान बायदि जोंहा मोनथाय दङ बेनि थाखायनो जोंना मानगोनां गेदेमा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदों सारा आसामानो जोंनिमोन नाथाय गुबुननिफ्राय फैनाय गुबुन हादरसानिफ्राय फैनाय दिनै सोरबा कनौजनिफ्राय फैनाय सोरबा बिहारनिफ्राय फैनाय सोरबा इउपिनिफ्राय फैनाय सोरबा बेंगलनिफ्राय फैनाय सोरबा बिहारनिफ्राय फैनायफ्रा जोंनि जायगायाव थाफैबाय दा बिथांमोननो मानसि हिसाबै जे खावसे हाखौनो हगारबाय बे खावसे हाखौ जोंनि बर'फ्रा जोंनि बर'फोरनि हा हिसाबै जों बेंनानै बेखौ सोलायनो थाखाय जों संबैधानिक जोंहा दिनै मोनसे अधिकार नांगौ बेखौसो जों दिनै डिमान्ड खालामदों बे जाबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदों डिभाइड आसाम 50-50 आसामखौ खावसे बोखावनांगौ जोंनि खावसे हाखौनो बिथांमोननो हरबाय हा हु गैजायनि थाखाय मानसि हिसाबै जोंनाव खारबोनाय हिसाबै नाथाय खावसे हाखौ जोंनो नांफिनगौ होननानै जोंहा दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ डिमान्ड खालामदों आरो एखे डिमान्डखौ दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै बिफिनदों फोथांनानै लाखिदों आरो फैबाय थानाय समाव जों बेखौनो उदां बड'लेण्ड संकसनिफ्राय सदियासिम जोंहा मोननांगौ होननानै जों डिमान्ड खालामगोन एबा खालामगासिनो दा बर' माहारियारि फरायसा आफादा जाय समनिफ्राय जोनोम मोनबाय बे समनिफ्राय दिनै 4 बोसोर जाबाय 4 बोसोरावहाय जोंनि लाइमोन जोंनि बनसुनि बिबानगिरि बिथांमोना दैदेनगिरि बिथांमोना गोबां सोलोंनो मोनबाय सोलोंगासिनो दङ आरो बेनि गेजेराव जोंहा बिदा गेदेर हिसाबै जोंना बारग' बिग्रायारि बिथांमोना जोंनि बिदा हिसाबै जोंखौ दिनै खुन्थिया हिसाबै जोंखौ गाबथागासिनो दावराव दैख्रेब सारमोन सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि सार बिथांमोना जोंखौ गार्जेन हिसाबै फिसाफोर बारि हिसाबै बिथांमोना जोंखौ दिनै दैदेनगासिनो आरो जोंनि गेदेमा रायजो राजानि अननाय आरो मुंख्लंफोरनि आशीर्बादाव जों दिनै जोंनि लामा हान्थिनायाव मालाबाबो सुग्दुफेराखै आरो फैबाय थानाय समावबो जों साबसिननिफ्राय हामसिन खामानि मावनो थाखाय बनसुआ जेब्लायबो जों समायखिरा लालांगोन आरो थांखि लालांगोन दा बेनि थाखायनो बर' माहारियारि फरायसा आफादा फैबाय थानाय समाव
मोनफ्रोमबो आफादफोरखौ बारग' दैदेनगिरि बिथांमोनखौ जों खावलायगोन आरो मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौबो जों खावलायगोन बे बर'फोरनि थांखिया दासिमबो जोबाखै जानो हागौ माखासे आफादफ्रा मोनसे समाव जातिनि थाखाय मावनो ओंखारदोंमोन नाथाय समनि फाखनाव बिथांमोना सोरबा मेंबाय सोरबा जिरायबाय सोरबा जर जबस्ति थांखिनिफ्राय दिनै आनज्रायनांबाय नाथाय बर'फोरनि थांखिया दासिमबो जोबाखै मुंख्लंफोरनि सिमाङा दासिमबो मोगथां महर मोनाखै बर'फोरनि देरसिन सिमां बड'फानि जि सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाया दासिमबो जाफुङाखै बेखायनो नोंथांमोना जेब्लायबो बनसुजों लोगोसे बोर आरो आशीर्बादखौ जोंनो होनांगोन नोंथांमोननि सहाय आरो मददखौ होनांगोन आरो बनसुनि बिबानगिरि आरो दैदेनगिरि बिथांमोनाबो लहा बादि गोरा जानांगोन बिखा फोरदानानै आवगायनो हानांगोन दिनै मोजां डिसिसन लानो हानांगोन गाज्रि लामानिफ्राय जोङो दिनै सिदा लामायाव फैनो हानांगोन जोङो दिनै बयजोंबो रायजो राजाजोंल' नङा बुद्धिजीबि मेलेमजिबि बिथांमोनजोंबो जों मोनसे टेबोलावनो जिरायनानै जों सिन्था खालामनो रोंनांगोन अब्ला निश्चय जोंनि थांखिया मोगथां महर मोनगोन आङो आसा दङ आरो बे थांखिखौ लांनायाव जों बयबो खौसेयैनो जातिनि सार्थआव फर द ग्रेटार इन्टारेस्ट बर' हारिनि थाखाय जों मावलांनांगोन अब्ला निश्चय जों जेब्ला खौसे जागोन खुनु फर्सआ जोंखौ होबथानो हानाय नङा बनसु हारसिंनो खुनु सरकाराबो जोंखौ होबथानो हायाखै खुनु पुलिस प्रशासनाबो होबथानो हायाखै जोंनि बर'नि बिरोधि बै असमिया बुद्धिजीबिफोराबो जोंखौ होबथानो हायाखै अब्ला रायजो राजाफ्रा लोब फैनानै आरो मोनफ्रोमबो बर'निनो आफादफ्रा जोंजों खुन्थिया हिसाबै जोंजों गसंफायोब्ला सारा पृथिबियावनो सारा भारतआवनो सारा आसामावनो खुनु मोनसे जोंनि एगेन्स्टआव गसंनो हानाय मोनसे बुस्थु थानाय नङा फर्स थानाय नङा बे खिन्थु रोखा बेखायनो आं दिनै आंनि बे बिबुंथिनि गेजेरजों आं खेमसेबाव बर' माहारियारि फरायसा आफादनि आफादगिरि जानानै आं साफ्रोमबो बर' सुबुंफोरनि जानानै आं खेमसे खावलायबावगोन दे जोंहा दिनै खौसेयै लामा सुरनायनि लामा हान्थिनायनि सम बेयावहाय आरो जों खौसेयैनो सिन्था खालामनानै जोंनि थांखिखौ होसोनायाव जोंहा दिनै साबसिननिफ्राय हामसिन डिसिसन लानायनि सम बेयावहाय आरो बेजों लोगोसे जोंनि बनसुनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोनहाबो गोख्रोंसिन जानायनि मोनसे सम आरो रायजो राजाफ्राबो दिनै फैबाय थानाय बर'फोरनि इयुननि थाखाय फैबाय थानाय फंबाय बिनानावफोरनि थाखाय जोंनि गथ' गथायनि इयुननि थाखाय सिन्था खालामनांगौनि मोनसे सम बेनि थाखाय आं दिनै बयनिसिमबो बनसुनि जानानै बर' हारिनि जानानै नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायहरनाय थाबाय फैबाय थानाय समाव जों जयैनो खामानि मावलांनो हागोन आरो मोनफ्रोमबोनि बोर आरो आशीर्बाद लानानै मोनफ्रोमबो आफादफोरनि आरो बर' रायजो राजानि आशीर्बाद लानानै जों आवगायनो हागोन आं बेखौ आसा थाबाय आरो आं खेबसेबाव बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै दिनै बे हाबाफारियावहाय साफ्रोमबो बनसुनि दैदेनगिरि आरो जोंहा दिनै मानगोनां आलासि बिथांमोन बे जोंनि गेजेराव सफैनो हाबाय बे बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो दिनै बे बनसुनि क'क्राझार जिल्लानि जि बर' माहारियारि फरायसा आफादनि जि बोसोरब्रै जोनोम सान बेखौ मोजाङै खुंफुंनो हाबाय बेनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो मोनफ्रोमबो जिल्लानि दैदेनगिरि बनसुनि आरो खोन्दोनि दैदेनगिरि आरो साफ्रोमबो जोंनि बर' हारिखौ मोजां मोनग्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो जोंनि बे हाबाफारियावनो मानगोनां गासिबो सारियाव जिरायनाय मानगोनां आलासि नोंथांमोन बे नोंथांमोना बेसेन गोसा समखौ होनानै दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनो हानायनि थाखाय आं खेबसेबाव बर' माहारि फरायसा आफादनि जानानै आरो सारा बर' रायजो राजानि जानानै नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनाय बावहरनाय थाबाय आरो बेनि गेजेराव आंनि बिबुंथिखौबो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों जय
Bonsu long live. Jai Guru Harane. Jai Guru Harane. Jai Budolande. Jai Budolande. गोजोननाय थाबाय बयनिसिमबो